देप्ताबारियाव फाइमान कारण हंके सिनि बुकु सुमति सुमुनि बेलेके बिनि सरि हेमिया कासिया बिनि खाख्लाबो टिउमार कटर मां तंमनि बागै आबनो जों हेल्प खानिन होनाय अर फाइलाइजाक सिनि खुमलुं इउनिट नि होते जों बनो जे खक्सु जे मामानि ताक बोसोरनियाव जों अब रनानै फाइजाक बखत बिसना क्लाइजाक अनेक दिन उनखा आवनो बयबर रां पैसा करै ऑपरेशन खालामनाया आबन बगैनो जों जे मानसाक जन किसा जे सुक्ति लाखिया आबन बगै आफना बगै जों आरो फाइलाइजाक हामबाय चिनि मीडिया पर्सन न जों आरो फाइमानि हंगाय चिनि पारानि न आंबो अजागानि लोकल न देप्ता पारानि खरकसा हंगाय चिनि पारानि न खरकसा आरो बागिनि जे पारानि तै अम हाइकलायो हंगाय ताबुक बो बिसनाव क्लाइजाक सरि हामिया बिनि ब्रेस्ट टिउमार जाक बनस किसा मिसा जों चुबा सुर लाया नहने फाइलाय माने हंगाय ताबुक जे खागोनां बिनि एकाउन्ट नम्बर देखा हंगाय किसा